गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। आसामनि गासै मोनद' गुबुन गुबुन हारिसाफोरनो शेड्युल ट्राइब एसटि होनो नाजानायनि सायाव दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा खुगा बेखेवदों। मोनद' गुबुन गुबुन जनगोष्ठीफोरनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा थोजासे खहा जागोन। लोगोसे 1996 सनाव मोनसेल' जाति एबा राजबंशिखौ दमानि थाखाय एसटि बानायनायावनो गोबां साख्रि बाख्रि, राजखान्थि आरो गुबुन गुबुन बिथिङाव गोबां जायगा आवग्रिदों होनना बुङो बिथाङा आरो दायो गुबुन गुबुन 6था हारिफोरनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिआ गिदिर खहा जागोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायो। राजस्थाननि जैसलमेर जिल्लायाव हरखाबै गंसे बासआव हरखाब अर खामनायनि जाहोनाव खमैबो 20 दावबायारिफोरनि जिउ खहा जादों होननानै मिथिना मोननाय जादों। राजस्थाननि जैसलमेर जिल्लायाव थांनाय सानखालि सा 57 दावबायारिफोरखौ लानानै फैनाय गंसे गावारि बासआव हरखाब अर खामनायनि जाहोनाव खमैबो 20 दावबायारिफोरनि जिउ खहा जायो आरो सा 16आ गोब्राब जोखोम जायो। बे गिख्रंथाव जाथाया जैसलमेरनिफ्राय जधपुरसिम थांनाय बासआ मिलिटारि बादानि साखाथियाव थानाय थायुत ओनसोलनि साखाथियाव जादोंमोन होनना मिथिना मोननाय जादों। धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामआ खौरांगिरि मेल खुंदों। धेमाजि जिल्ला बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोराव हाबनानै दंहैब्ला ओंखारबोनांगौ होननानै बुंदों। बिथांमोना बारग' एनडिएफबि इउनाइटेड फराम आफादनि आफादगिरि प्रफुल्ल बर' बिथाङा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि जेंनाफोरखौ 100% सुस्रांना होगोन। जोंहा फोथायनाय दं होनना बुङो बिथाङा। बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ दोला बिजेपिनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिखौ नभेम्बर दानाव जानो गोनां बिधान सभा जथुमायाव गोरोबलायनायनि गनायथिजों लेङाइ बुंथिगिरि महरै थिसननो थांखि लादों। बे बाथ्राखौ फेसबुक पस्टनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। लोगोसे मावफुं सोद्रोमानि समायखिरा लाखांनायनि उनाव गिबि खेब इसि मिटिं जिरायो बिटिसि खुंथाया। इसि मिटिंनि गेजेरजों आजावनाय थांखिफोरखौ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा। बिपिएफ सरकार दानायनि उनाव दिनै गिबि इसि जथुमाया गोदान सरकारा माखासे खामानि मावनो थांखि लानायफोरखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। हा गैजायै सुबुंफोरनो हा मोननायनि आयेन बायदियै हा राननानै होगोन। जेसेबां पिएमएवाइजि न'फोरखौ गेनाखान्थि खालामनानै जिअ टेग खालामदों बेखौ बोखारनाय जागोन आरो मोनथावथाव सुबुंफोरनो पिएमएवाइजि न'खौ होगोन। बेवहाय फारागथि एबा दोलोखौ लानानै नासयनाय जानाय नङा। लोगोसे वार्क अर्डार जायै 40 बिफानि स्किमफोरखौ केन्सेल खालामनाय जाबाय। इलिगेल साख्रि होनाया केन्सेल जागोन होननानै बुंथियो बिथाङा। मैया बड' मिडियाम एलपि इउपि टेट क्वालिफाइ एस'सिएशनआ बिटिसिनिफ्राय बिटिसिनि गोदानै सायख'जानाय गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांखौ बरायनाय जायो। लोगोसे गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जायो। बेजों लोगोसे बिटिसिनि गोदानै सायख'जानाय सोलोंथाइ बिफाननि एम रबिराम नार्जारि बिथांखौबो बरायनायजों लोगोसे गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो होननानै खौरां मोननाय जादों। मैया भेरगावजोमा फरायसालिमायाव इउनियन बडिनि बिसायख'थियाव भेरगाव कलेज इउनिट एबसुजों मदद होजानाय सा 7 बिजाथिफोरा देरहासार जायो। जेनेरेल सेक्रेटारि महरै बकुल बर', भाइस प्रेसिडेन्ट महरै सिमांसा बर', एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि महरै मनुज बसुमतारी, मेगाजिन सेक्रेटारि महरै जाफुंसार बर', लिटारेचार सेक्रेटारि महरै सुसिला बसुमतारी, गार्लस कमन रुम सेक्रेटारि महरै समबारी बसुमतारी, बयज कमन रुम सेक्रेटारि महरै बिप्लब बर' बिथांमोननि हान्जाया देरहासार जायो होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो महरगिरि जुबिन गार्गखौ बुथारग्रा दायनिगिरि सामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ दिनै बाक्सा जिल्लानि निकासियाव थानाय बाक्सा जिल्ला जेलाव लाबोगोन होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे बाक्सा जिल्ला जेलाव सामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्मा मोनानो गिबि जेल जागिरि जागोन होननानै मिथिनाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।